फरायसानि बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैयो। रायजो राजा नोंथांमोन बर' राव गेवलांथों, बर' बिजों थांनानै थाथों, जों सोलोंगोन बिमानि राव। जोंनि बर'फोरनि मादाव माने 100आव 70% माने बिमा बिफा गारजेनफोरानो गोबां माने गोनो गोथो आरोना। जों गावबा गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फरायनानै बर' मिडियामाव फोरोंनानै मानसि बानायनो हागोन ना हाया, माने सासे जाफुंसार सुबुं दानो हागोन ना हाया, बानायनो हागोन ना हाया, डक्टर, इन्जिनियारिं बायदि बायदि माने IAS अफिसार, ACS अफिसार बायदि बायदि खालामनो हागोन ना हाया, बेबायदि माखासे गोनो गोथोखौ जों नुनो मोनो। आरो माखासे समफोराव जोंनि दैदेनगिरिफोराबो बुङो, माखासे लिडारफोरा बुङो माने बर' मिडियाम फरायनानै माखासे कम्पिटिटिभ माने एग्जामफोरखौ माने होनो हाया, नैबेबायदि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनो आरोना। थ' रायजो राजा नोंथांमोन बेबायदि नङा, जोङो जोंनि बर'नि राव हारिमु कालचार हेरिटेज आरो आइडेन्टिटिखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजोफोरा राजाफोरा बेखौ प्रिजार्भ खालामनांगोन, बेखौ प्रटेकसन होनांगोन। मानोना बर' मिडियाम फरायनानैनो जे जिउआव साफा साफा प्रफेसार इन्जिनियारिं जानो हादों, प्रेस मिटनि गेजेरजों बिबुंथिनि गेजेरजों नै बिथां आब'आ गुवारै बेखेवनानै होदों। नोंथांमोना भिडिअ खोनासंनांदो। आं बेखौनो गासिबो दिथा होगिरिफोर आरो फरायसानि बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैयो। जोंनि गेजेराव जोबोद गोरोन्थि बुजिनाय एबा फोथायनाय दङ जे जोङो बर' बिजों फरायाब्ला, इंलिस मिडियामल' फरायोब्ला बा इंलिस मिडियामजोंसो जोङो फिसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ एबा गावसोर साननाय बायदियै डक्टर इन्जिनियार खालामहैनो हागोन बा आथिङाव गसंहैनो हागोन सानो, खिन्थु बे नङा। दा मोनसे आं बिदिन्थि होनो हायो, जेरै आंबो दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फोरोंगिरि बर' बिफाननि। आं मामोन, आंनि बिजोङा बर' बिजोंनोमोन। जों बिदा फंबाय 6 जन, जों 6 जनबो बर' बिजोंजोंनो फरायदों आरो 6 जनबो जोङो इस्टाब्लिस जानो हादों। आरो बेबायदिनो आं दहाय जेरै एगजामपोल होदों डक्टर भास्कर ब्रह्म सार, आरो थिग बेबायदिनो डक्टर हिमालय बसुमतारी, बिथाङाथ' साइन्टिस्ट, बिथाङा सासे भास्कर ब्रह्म, बिथाङा सासे डक्टर प्रफेसार। जोंनि आखाइयाव गोबां बिदिन्थि दङ, ACS जानाय, IAS अफिसार जानाय आरो ADGP जानाय, गोबां बिदिन्थि दङ। बर' बिजों फरायनानैब्लाबो जोङो गावखौहाय मानसि खालामनो हायो, गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हायो। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो, जाहाथे जोङो बर' बिजोंखौ एफा जोङो सोमावसारनायनि गेजेरजों, आसाम सरकारनाव दाबि दावरा खालामनायनि गेजेरजों, माखासे मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो जोङो बेखौहाय आवथायनो हादों। जोंनि माहारिनि थाखाय बे जोंनि जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैयो, बर' माहारिनि बिमा बिफाफोरखौ बर' राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि गासैनिबो बिबान, आरो जों बेखौ अरायसम अनसायनांगोन। जों बर' हारिया अनसायाब्ला सोर अनसायगोन, बेसो आंनि दा सोंलुआ।